लोगोफोर बे समाव नोंथांमोननो मोनसे खन्थाइ आवरायनानै खोनासंहोनो नागिरदों आरो बे जाहैबाय नोंथांमोनहा नुगोन बियो आंनो लिरनाय गासिन जानाय हान्थियारि दा बिनि सायाव नोंथांमोनहा माबायदि जादों माबायदि जायाखै टिमखौ लानानै जुदि गोसो दंब्ला नोंथांमोनहा बिजिरनानै खोन्थाहरनो हागोन कमेन्ट सेक्सनाव आरो जायफोरा खन्थाइ खोनासंनो मोजां मोना एबा थुनलाइ मोजां मोना नोंथांमोनहा नायाबाबो जागोन आरो बिनिफ्राय नोंथांमोनहा गुबुन गुबुन जुदि खोनासंबावनो लुबैदोंबा डिसक्रिपसनाव एबा नोंथांमोनहा प्लेलिस्टआव थांनानै नायनो हानाय जागोन बेयाव गोबां भिडिअफोर दङ आरो सुंद' सल' बायदिसिनाफोर दङ आरो गोबां लाइसिफोरावनो पाब्लिसबो जाबाय आरो बिजाबबो ओंखारनो लामायाव दङ आरो बिनि अनगायैबो 2014आव बिब' मुंनि खन्थाइ बिजाब गांसे ओंखारखांखाबाय बेनिफ्राय 2015आव हानजानि खन्थाइफोरनि सानस्रि बिजाब ओंखारबाय बेखौबो नोंथांमोननि इउटिउबनि गेजेरजों फोरमायखानाय दंखासै दा जेखि जाया मानो बेयाव दोंसे खन्थाइबो लाबोदों आरो बेबो उनावहालागै ज' जायोबा बिजाब महरै दिहुननो लानाय जागोन थांखि लानाय जादों गासिन जानाय हान्थियारि नोंथांमोनहा नायलांदो खोनासंलांदो हान्थिसुला गोसोआ लाथिख'मायाव गां बुब्राबबायो थांनो बै मारुआव नाथाय गांफोरासो गलाङो गांफानि उनाव गांफा आथिङासो रुबायलाङो हान्थु जरा जरा थेवबो दोरोदलाङा आंनि देहा मिजिङा मेगन फिदिंनानै नायोब्ला एमनिफ्राय जेरैबो खोमसि आंनि फारफ्रोमनिफ्राय थक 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 दाउस्रिफोरा फोजाफैयो उखुमाव पे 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 गारिफोरा होख्रांफैयो लांगोनायाव अब्लाबो सिरि मोना आंनि गोरबोनि राव हेब्रे माब्रे सौग्रावो सानस्रिफोरा गोरबो सिङावनो फावस्टा नांना माराम जालाङो सोलोंथायाबो गान्दुआवनो गैया नाथाय दखरसे हा गसंथाबायनो मुलुगाबो थगायसुलासै जब्ब' जब्ब' आनजादफोराबो ना बोनसै बिबारफोराबो मुरुलांसै सिखिरि नेबायना खिफोरासो हां मोनख'वा थाम्फै बाजाना हाय गसाय थांनोसै आं हारसिङैनो बोदला बोदला थाइनै मेगनखौ जेब्लाबो बेरलाव नायना दा बेखिनियानोमोन एसेनोसै आरो गुबुन गुबुनफोरखौ नोंथांमोननो सुजुबा लाबोनानै होफैनाय जागोन आरो सोरबाफोरा जुदि लाइसिफोराव हरनो गोसो दंबा लाइसिफोर जुदि दिहुनगोनबा नोंथांमोनहा कन्टेक्ट खालामनो हागोन एबा बुंहरनो हानाय जागोन एसेनोसै गोजोन्थों।